हेलो लोगोफोर नोंथांमोनखौहाय आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बर' होनाय थाबावबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैबाबो एसे हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय आरबि फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर स' बेनिखायनो लोगोफोर जायफोरा नायलांनो थाखाय इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर भिडिअनि माखासे आपडेटफोरखौ मिथिनो थाखाय ओमफ्राय लोगोफोर बे आरबि फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय जायख्लं नों दे लोगोफोर लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअआवहाय गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा फावखुंगुर बिथां लिंसार बसुमतारीजों लोगोसे आरो नोंथांमोननि बयनिबो फेभराइट एक्ट्रेस बिथां रिया ब्रह्मा दे लोगोफोर नोंथांमोना बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ माखासे साननि गेजेरावनो नुनो हासिगौ दे लोगोफोर आरो लोगोफोर जों बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौहाय आरबि फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहायनो नुनो मोनगोन दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो माखासे फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो आबुं बर' सावथुनफोरनि बागै मिथिनो हायो दे लोगोफोर मिउजिक भिडिअफोरा जुदि रिलिज जायो अब्ला आं नोंथांमोननिसिम गुबुन मोनसे भिडिअजोंहाय आपडेट खालामना होबावगोन दे लोगोफोर